हेल' सनाफोर मादैयानो जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय संनाय मानाय जेबो देखायलायासै दालि जहल ओमफ्राय हालदै बाथोन फारौ बेदर बेफोर फारौ मासे मोनबोदोंमोन सासे मानसि हरदोंमोन बे फारौखौ आरो बेखौनो जाबाय फारौजों आलुजों एवनाय लोगोफोर बहुद गोबावनि उनाव बिराद गोथावहा हांसो बेदरथां माथां गोथाव मोनो ओमफ्राय सनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय मादैनि जानायनि भिडिअखौ आक्रमण होथारा फेन्दा दोनलायलायदों बरिया गोथाव जि बार बारदोंहाय गोजौआव दोननायफ्रा माबा माबि गोलैलाजोब्बाय बिराद बार बारदों फागुन फागोला जाफैदों जोंहानि न'आव बिराद फारौ दंमोन गोदो बिराद फारौ जायोमोन जोंहा दाबो दं दंनाया लोगोफोर मादैया जासुलायखायनो जानायानो बोरै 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 बारसनफैयोथाय मैयाबो एन्जरा बारसनबाय दिनै फारौआ बारसनफैलायबाय मादैनि खुगायाव आंनो अननानै लैबाय दै लुहरलाय लुखानायसो बावदों थोनफ्रांलायलांबायसो बिराद गोथाव जाखादों मासेल' नालाय लोगोफोर बेदरा एसेल' बिदि एसेयानो गोथाव नामागौ होनलायनायसो जाबावगौमोन होनलायनायखा ओंखामाबो मोजां खहाबो आं बेदरफोरखौ ओरैनो एवनायफोरखौ बारा इन्टारेस्ट मोना बिदि आलु माबा मैगंफोरजों एवनायखौसो गोथाव मोनो हाबाफोराव बेदर अमा बेदर ओरैनो एवनाया बिराद जानो बायो आं हाबाफोराव जानानैनो आंगायजोब्बाय अमा फ्राय एवनायखौ आं मैगंफोरजों थारुनफोरजों जोगोनारफोरजोंसो गोथाव मोनो
आलु बिदि होनानै एवबा अमाखौ गोथाव मोनो ओरैनो फ्रायबाथाय जाबाबा नै ओमफ्राय बिसोरखौ बेखेवनानै देखायनोसै आङो मानो होननानै बुङोबा गासिखौबोथ' देखायनो हाया दख'नाखौ नै दख'नाखौ गांसे गांसे देखायनोसै ओमफ्राय बे दख'नाया जाहैबाय आगर गुबैखौनो माबानि अरेन्ज कालारनि दादों नै बिराद मोजां नुखादों एसे आरामनो आगर गुबैनिखौनो जि मोजां दाखादों अरेन्ज कालारनि बिराद समायखागोन नै आङो आगर गुबैयाव आगरखौसो देखायग्रोदों नालाय खोन्थानोबो बावलायलाङोहाय मादैया ओमफ्राय नै बेहा गोमोनि आगर गुबैयाव आगर ओरैबायदि मोजांखाना लांफैद' हाबायाव गाननो हिन्जाव गोदान गाननो लांफैद' रावबो लांफैथारा माथो दख'नानि भिडिअ होबाथाय मानसिफ्रा नाया खालि जानायखौल' नायो नै आगर गुबै बेबो मानसियाबो गोजौ नालाय मोजांखालाय सुथि हाबायाव गाननो लांफैदो लोगोफोर बिराद मोजांखा खिन्थु आंना केमेराया बारा मोजां नङा रियेलाव साबसिन नुयो बिराद समायखागोन होनबाथाय माने मिजि लाथारदों लोगोफोर सिंगेल देखायनोसै आङो सिंगेल नै बेसर बिबारनि ओरैबायदि मोजां नुखादों बेसर बिबारनि बिराद साइज नुदों गुस्थि आगर लोगोफोर नै सिंगेल एबार सिंगेलखौ देखायबाय आं नै सिंगेल गेजेर आगर कालारा बिराद मोजां मेटचिं जादों सिंगेल आगर ओमफ्राय आगरा नै बेसर बिबार नील लादों ओमफ्राय बियो फान्थाव कालारथ' नङा पियाजि कालारजों थिया कालारजों लादों बिराद मोजां समायदों गासिबो मोजां नुजोबदों कालारखौ लांफैदोबा लोगोफोर एसे ओमफ्राय सिंगेलसो नालाय ओमफ्राय बे गनसि आगर लोगोफोर नै गनसि गंसे गनसि गंनै बिराद मोजां नुखादों बेखौबो मोजां नुथारदों लोगोफोर आगर गुबै बादि बेखौबो बिराद समायदों ओमफ्राय नै गनसि गंसेनिनो पिंक कालार पिंक माने आवजार खारा आरो आवजारनि एकदम कालार गोनां आवजार कालार ओरैबायदि मोजां नुखादों लोगोफोर बेखौबो मानसि गाहाय नालाय एडजास्टखौ खालामनो हाया मोजां नुदों बेखौबो पिंक कालारनि गनसि गंसे लांफै लोगोफोर मोजां सफैथारदों दख'नाया ओमफ्राय लोगोफोर नैबेयो आंनि ओरैबादि स्पेसियेल दख'ना ओरैबादि मोजां सरगम कालारनि नै ओरैबादि खुन्दुं फिसानि दानाय बिराद मोजां नुखादों मा आगर होनोथाय बैग्रि बिबार नामा बिराद मोजां नुदों बेसर बिबार बुरजा लाथारदों बेसर बिबार ओमफ्राय बाथ' रं गुफुर गोमो
बिराद मोजां नुदोंहाय लोगोफोर बे दख'नाखौ आरो सोर आवजार कालार लाबार बिसोर लांफैनो हागोन आवजार कालारखौ सोर मोजां मोनो लांफैनो हागोन लोगोफोर ओरैबायदि मोजां नुखादों बे दख'नाखौ